दिनै चिफ मिनिस्टार रिलिफ फान्ड बेखौ स्कलारशिप आरो हेल्थनि खेथ्रआव होनाय जायो। दा बेयाव 14 नं चिरां दुवार समस्तियाव गासै 84 सा फरायसाफोरनो चिफ मिनिस्टार रिलिफ फान्डनि स्कलारशिप होनाय जादों आरो 100 बेमारिफोरनो रुगियाफोरनो बेयाव राङारि मदद होनाय जादों। दा बिनि दिनै चेक डिस्ट्रिबिउसन खालामनाय जादों। दा बिनि उद्देश्यआ बेनो जे जायफोर रुगियाफोर एसे एनै फैसानि थाखायनो बिथांमोना गावनि देहाखौ फाहामनो हाया, न'खराव राङारि अबस्थाया थिग नङिनि थाखाय। दा बिनिखायनो साफ्रोमबो जोंनि समस्तिनि सिंनि जोंनि रुगियाफ्रा जाहाथे एसे एनै मुलि मोनजायो, गावनि देहाखौ जाहाथे फाहामनानै लानो हायो, बे थांखिजोंनो चिफ मिनिस्टार रिलिफ फान्डनिफ्राय बे हेल्थआव बिथांमोननो माखासे राङारि मदद होनाय जादों। आरो ओरैबायदि माखासे फरायसाफोर दङ जायफ्रा फरायनायाव मोजां, नाथाय न'निफ्राय बिथांमोनहा न'खरा राङारि मोनसे सापर्ट खालामनो हाया, जायनि थाखायनो बिथांमोननि फरायनाया मालाबा आद्राबो जायो। आरो गोबां फरायसाफ्रा दिनै फरायबाय थादोंब्लाबो बिथांमोनहा बिजाब बायनो हायाखै, एडमिसन लानो हायाखै। दा बेनिखायनो बिथांमोनखौ फरायनायाव मदद होनो थाखाय चिफ मिनिस्टार रिलिफ फान्डनिफ्राय आंनि समस्तिनि सिङाव आङो फरायसाफोरनो मदद खालामनाय जादों। दा दिनैहाय जोङो चेकखौ डिस्ट्रिबिउसन खालामदों आरो मोनफ्रोमबो ब्लकआ गावबागाव बेबायदि डिस्ट्रिबिउसन खालामगोन बा रानगासिनो दङ। आं बेजों मिजिं लादों जे जोंनि रुगियाफ्रा मोजां जानांगौ, देहाया मोजां जानांगौ, जोंनि फरायसाफ्रा मोजाङै फरायनो मोननांगौ, जेराव जोंनि इयुन जोलै जायफोरखौ जोङो सुबुं धोन होनना बुंनाय जादों, बिथांमोना जाहाथे जोंनि फरायनानै देरनानै लावनानै जोंनि नैबे ओनसोलनि, जोंनि रायजोनि, जोंनि हादोरनि साफा साफा सुबुं धोन महरै ओंखारबोनो हायो। गासै होननानै बुङोब्ला जे आङो चिफ मिनिस्टार रिलिफ फान्डनिफ्राय बोसोराव 50 लाख मोनो। दा बिनिनो दासिमाव 42 लाखसो बिनि चेकआ जोंना फैबाय, बांसिनानो फरायसाफोरनि थाखाय आरो माखासेया रुगियाफोरनि थाखाय। दा बेखौ जोङो 5,000 फरायसाफोरनो आरो रुगियाफोरनो 10,000, सोरनोबा बेमारखौ नायनानै 20,000 बेबायदि दङ। दा बेजों गासै 42 लाखसो चेकआबो फैबाय। आरो मोनसे दंबावो सुरित आसनि, जाय सुरितआवबो 50 लाख समस्तियाव मोननाय जायो। दा बिनिनो 690 जना फरायसाफ्रा स्कलारशिप मोनगोन आरो रुगियाफ्रा 184 रुगियाफ्रा नोङो बेमार नायजानो थाखाय सोरबाया 10,000 आरो सोरबाया 20,000 खरि रांनि मदद बिथांमोनहा मोनदों। खौरांगिरि नोंथांमोननिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय आङो गोदान बोसोरनि साबायखर जासिबाय। दिनैहाय जोंहा मोजां खौरां होननानै जोङो बुंनांगोन। जोंनि 31 नं सिले समस्तिनि जोंहा MLA जयन्त बसुमतारीनि जिखिनि अननायजों जों दिनैहाय चिफ मिनिस्टार रिलिफ फान्ड आरो सुरित फान्डनि जिखिनि चेक राननाय, बे चेक राननाया दिनै सोलिगासिनो दङ। जोंनि 14 नं चिरां दुवार ब्लक कमिटि अफ पिपलनि सिङावहाय गासै चिफ मिनिस्टार रिलिफ फान्ड हिसाबै 184, बेनिनो जोंहा स्कलारशिप हिसाबै जोङो 84 जों मोननो हादों आरो हेल्थ हिसाबै जोङो 100 जन, सावस्रि हिसाबै जोङो 100 जन सुबुंनो जोङो होनो हानाय जादों। आरो जोंहा सुरित फान्ड हिसाबै गासै जोङो जोंनि समस्तियाव 236 था जों बेबायदि मोननो हादों। बेनिनो जोंहा स्कलारशिप हिसाबै 178 जन जों मानसिनो होनो हानाय जादों। आरो जोंहा सावस्रि हिसाबै हेल्थ हिसाबै जोङो 58 जन सुबुंनो जोङो बेखौ होनो हादों। जों खोब दिनै साबायखर जासिनांगोन दानि आसामनि चिफ मिनिस्टार डक्टर हिमन्त बिश्व शर्मानो जोङो निस्सय रायजो राजानि जानानै जोङो साबायखर जासिनांगोन। लोगोसे जोङो दानि BTRनि चिफ सार प्रमद बर' बिथांनोबो जों साबायखर जासिनांगोन। दा बिथांनि अननायजोंबो जों निस्सय बे हाबाफारिया जाफुंसार जादों बेखौ जों सानदों। आरो गिबिसिनथारै जोङो जोंनि 33 नं सिलि बियाबनि जा MLA सार जयन्त बसुमतारी बिथांनोबो जोङो साबायखर जासिनांगोन। दा बिथांमोननि अननायजोंनो दिनैहाय जोङो गोबाव बोसोर जोङो बेबादि स्कलारशिप बा बेबादि सावस्रिनि मुङाव जों बेबादि फैसा मोननायखौ जों नुवाखैमोन। जोंनि BTR सरकारनि गेजेरजों, आसाम सरकारनि गेजेरजों, जेरै परिबर्तन सरकारनि गेजेरजों जों बेबादि होनो हानायखौ जों खोब गोजोननाय मोनदों। आरो जों आसा खालामो बे जिखिनि एसे अनसुंथाइ जोङो होनो हादों, बे अनसुंथाइनि गेजेरजोंनो
जोंनि फरायसाफ्रा निस्सय एसेब्लाबो मदद मोनगोन जोंनि बेमार आजाराव गोलैनानै थानाय सुबुंफ्रा निस्सय एसेब्लाबो नायजानायनि थाखाय मदद मोनगोन बेखिनिखौ जों मिजिं खालामो जों आसा खालामबावगोन जे जोंहा माखासे थाबोनाय जिखिनि लिस्ट बे लिस्टआ निस्सय सेकेन्ड पेजआव फैबावगोन आरो बिथांमोना निस्सय मोननो हागोन जों बेखौ आसा खालामो आरो जों आसा खालामगोन जाहाथे फैबाय थानाय समाव जोंनि बे ओनसोलनि जानानै जोङो बयनिसिमबो माबा मोनसे होनो हानाय जे राहा बे राहाखौ जों सरकारनि गेजेरजों खालामनो नाजागोन बेखिनिखौ जोङो रायजोफोरनिसिम जों मिथिहोनायखौ जों लाखिगोन যে আজিলৈকে আমি এনেকুৱাটো পোৱা নাছিলোঁ আপোনালোকে জানে যে স্কলাৰশ্বিপ কিমানবাৰ এপ্লাই কৰিছিলোঁ আজিলৈকে পোৱা এনেকুৱা কথা শুনাও নাছিলে আমি না আগত পোৱা নিচিনা আমাৰ দাদা দিদিবিলাকে কয় নাপায় এইটোতো বুলি আমি বিশ্বাস নাছিলে নাপায় আমি এবছৰত নকৰিম বুলি ভাবি আছিলোঁ হা এবছৰ নকৰিম আৰু আমাৰ ইনকাম চাৰ্টিফিকেট নিকালে এনেই খৰচ যায় না নোহোৱা মানুহবিলাক না এই ইনকাম চাৰ্টিফিকেট খৰচতো বেছি হয় না আমাৰ লগত ইয়াৰ পৰা বেংকত যাব লাগে তাৰ পৰা ওলাই আনিব লাগে না সেইকাৰণে আমি ভাবি আছিলোঁ এবছৰত নকৰিম কিন্তু এই কাকায়ে কৈছে ভানু কাকায়ে কৈছে কৰিব লাগে এইবছৰ আমি সেইবছৰ কৰিছোঁ আমি কৰাৰ পিছত পাইছোঁ যে পইচাও পাইছোঁ আৰু এতিয়া ইয়াত চেকো দিছে সেইকাৰণে বহুত খুচি লাগিছে ইয়াৰ কাৰণে না ইমান বছৰৰ পৰা পোৱা নাছিলে যে ইয়াৰ পৰা এডুকেশ্যনত বহুত হেল্প হ'ব ফৰ্ম ফিল আপ কৰা আৰু কিতাপ চিতাপ কিনাও এটা হেল্প হ'ব বহুত না এতিয়া ধন্যবাদ জনাইছোঁ মইতো বহুত খুচি হৈছোঁ আজিৰ পৰা ইমান বছৰৰ পৰা পোৱাটো নাছিলোঁ আজি পাইছোঁ যে ইমান খুচি যে MLA ছাৰক মই কিমান ধন্যবাদ দিব এইটোতো মই ক'বই নোৱাৰোঁ না বহুত ধন্যবাদ দিব চাওঁ गोसोआव जोबोद गोजोननाय मोन्दों मानो होननानै बुङोबा जोंना दा फरायनाय बेलायावबो न'खरफ्रावबो गोबां जेंना जागासिनो दं बेफोरखौ मोननानै जोङो माने फरायनायाव एसे आवगायलांनो हागोन बायदि मोन्दों बेनि थाखायनो जों माने सारमोननिसिम साबायखर बावनाय जायो जोबोद रोजा रोजा साबायखर थाबाय सारमोननिसिम